थांबानोसै नोङो थाङाबा थांसै आइसक्रिम नायदो दे आं आइसक्रिम लाना फैगोन दे औ दे थाथ' आइसक्रिम नायनो बाबाया आइसक्रिम नायनो मासे लाना फैगोन दे गाबोन बाबाया आइसक्रिम लायगोन फैगोन दे फुंनि 6टा बाजियाव एवनाय आलु भाजा मैयानो हानानै दैयाव सोमनानै दोनदों ओमफ्राय आङो नानिखौ माने फुङाव जादोंमोन नालाय नानि ओमफ्राय फिसायासो थाव सेरगुलायबाय आरोना बाखि आद्राखौ आं नायबाय ओमफ्राय जाबाय मोनबाय ओरै साहा फुदुंबाय ओमफ्राय ओंखामाबो मोनखाबाय माने फुंनि लांनायनि माने 2 सनाफोर सोनानै लांनायाबो रेडि मैया मोनायाव लाबोनानै दोनफैखादों ओमफ्राय आङो दालि ओंख्रि एसे संनो होननानै बुंबाय ओमफ्राय दालि ओंख्रि लाङानो मैयानि मैथा रोसिखौसो लांगोन जालायबाय बिदि होननानै मिथिबा आं एसे बुरजा दोनगौमोन मोनथिला आरो दा मा जायो बिजायाथ' गांलाव गांलाव एवनानै जाहोनो रोङा नालाय बार माबा रेडिमेड थाखानायखौनो एवनानै जाहोनोसै आरोना जा मोदोमफ्रु गोथाव फुदुंखाबाय आङो बाबा लथा सना बेरे फुंजानि मानि बिदि नोंलाय बिथां थांबाथायथ' आंना बिदिसो जालाबाय थासिगोन नालाय बेफोरखौसो रोगाबाय थायो नालाय आङो उफाय गैया आं बानायनानै जानो समय मिलाया नालाय आंना बा बाबाजों एसे गेलेखाथारसै नानि नानि दे गेलेखाथार दे आयु हाथारदोंथ' सोनाया आबा सेख'नाङा लाबोनो हनै फिफा साहाखौ लुनोसै आं नै जाबाय फिसालानोबो टिफिनाव बेखौनो हरगोन आलु भाजाजों एसे हरफानोसै स्कुल दङ बेहाबो पर'था बिमानि आखाइनि पर'थाया रेडिमेड पर'था जादो साहाखौ लाबोखानोसै नामालै आं बाबा नायसै मबाइलसो नायबाय बेहा जों एसे साहा लोंनानै लाग्रोसै 7टा जाबाय ना 7टा सारि पेकिं मालाय ओंखामनि दालि एसे लांनो होनबाय लाङानो ओइ मा बुस्थुमोनलाय जोसायाव बाव अन्थाइ दङहाय फिसानो ना आरो ओमफ्राय आलु भाजायालाय ओरै जाबाय ओइ नोंगे फेन गानदो हा सुनानै फेनखौनो गानफिनाखै 1 2 1 1 2 10 नङा होमबा 1 2 3 1 2 3 1 2 आया डाइरेक्ट 5सो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिव्लग इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ फगबान होननाय महर लानाय सोनाफोर दामुगाय ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सेनलामोन जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इन्ट्रेस्टिंथ' दुरखि बाट मा होननानै बुंबावनो लेथेर पेथेर खामानि जोबनानै दुगैखांबाय ओमफ्राय बाथिबो फोजोंना लानो हाबाय फिफा रेडि जागासिनो दङ समाया एकदम इट्टु साल'सै फिसालाखौ दोननानै फैग'नो हागोन थारमाने स्कुलावहाय आरोना मिथिखाबाय जोंना दिनै आइया माथो नोंगे फुंगिसो गस्ला गानदो बिदि नोंगे फुंगे ओंखारजाया गस्ला गानाबा एसे देलायदों सनाफोर थारमाने आंखौथ' मिथिखायानो एसे एनैबाबो बुजिखाबाय नोंथांमोना मा टाइपनि मानसि आं मानसिखौ बारा उदासि सोरखोजों बिदाय हरनो गोसो जाया जा जानांगौ जाखांबाय दुगैनानै खाजल हाजल फोननानै खबर खालामजोब्बाय जोब्बाय आंना दा जों हानाय माने मिनि देलाय मालाय बिदाय हरगोन आरो दाबसेयाव थांनानै डिउटि हैनांगौनि खोथा नङा होमबा सोनाफोर बिदिनो उदासि सोरखोजों बिदाय हरोबा बिथांनाबो उदासि सोरखोलासो साब जानानै थागोन नङा होमबा थ' हाथाय हाजोआव देखायनानै बिदाय हरोबा हाथाय हाजोआ बिनि नोजोराव थानोबो हागौ नङा होमबा ओंखायनो उफाय गैया उनफ्राव दोनथ'नोसै अल इज वेल होननानैहाय थांदो स्कुलाव दोननानै गावहाबो थांदो गाखोदो माथो आगोलावसो थांबाय आपेला दोनदो मा आपेल थापेल लाफाजोब्बाय भगबान थांदो बाय थांदो लास्ट फिफाजों थांबाय स्कुलावहाय एसे मेम'रि हिसाबै फट' सट' खेबजाबाय ओमफ्राय बिफा फिसा बिसि फिसाय फेमिलि बिफा फिसा साथामजों बिफा फिसाजो बिफा फिसाला फट' खेबजास्रांबाय आरोना फर मेम'रि आंहाथ' फिसाफोरखौ नुनानै थाबाय थागोन बेहा फट'फोर नायनानै एसे टाइम पास जानांगोन ना
आरो भिडिअ कलिंआबो जोंना टावारफ्रानो क्लियार मोनलायलाङा क्लियार नुहुरा एखमबा नुहुरबायसै आरोना आजिखालि भिडिअ कलिंआबोथ' अकेखा नालाय बिदाखौ दोननानै फैनानै एसे टाइम दंबावो गेलेबावथारनांबाय आरो आमा बोरो नानिया बोरो नानिया बोरो टय टे टे थाखोमदो गेलेबाव आरो बिमायाथ' सोलाबखाया बिदि गेलेबाय थानो बिजों नानि बाबाया थांसै डिउटियाव दे थांनो मोनानो थाङानो केक लायगोन बाबाया नों थाङो बाबाया केक लायगोन केक गिदिर लाबोगोन नोंनो ओइ खनसेनियाव ओइ गुसुनि नामखौ लानानै बेखौनो लायदों होननानै सारा दिन रायलायबानो बुङोमोन बेखौ बुंजानाय नंला बिफानि फैनाया लिमिट जाया आरोना अबेसे एबार फैगौ मानि गरम जाहैबा नामा लाजासिगोन आइसक्रिमना केकआनो बेस्ट केक लायगोन मा ना बाबाया केक लायगोन दे बाबाया केक लायनो नागिरदों दे डिउटियाव थांनानै केक लाबोगोन बाबाया आइसक्रिमबो लाबोगोन बाबाया आइसक्रिम लायगोन आइसक्रिम गिदिर लायगोन बियो दानो बोरै मोनजानांगौ गरमसो जाबाय दानाबा न' जिरायनाय टाइम खतम आरोना बिफा थांबानोसै नोङो थांसै रुटि नामा आया दासो खिनो रोंनायसै बिफा थांनो होननाय लोगो लोगो ना बारुवामि होनदों खिनो मा खिमारनो दे फै सना फै जानाय नङा बजाय थ' बेखौ नाङा बेलाय बेखौ गानखाबाय न'नि सेन्देला बेखौसो गानसिनबावलायो ओमफ्राय बेखौ मानो लाखो आपेलखौ दोनदो माव दोनानो नों लानोसै बेखौ फिसाखौ उनाव लानो हागौमोनथ' बे आगोलावसो थायो थ' गाखोबावदो दानाबा बिफा सलायनायाव गाखोबावदो 9:30 10:00 सफैगोन ना बिफा ट्रेना 10:00 एसे बारनानै 10:20 लेट माने ओरैनोथ' 9:00 ना मामोन ना हा 8:10मोन 45मोन अट' लेट आरोना जेबो नङा लेटआनो मोजां आंनि थाखाय दिनै हरि ओम जोंनि लामाया 1 नाम्बारावसो ए थ' 1 नाम्बारावसो 1 नाम्बार फैनायासो 2 नाम्बाराव मा होनदों थाबाया खिथायो बेयाव सना थाबाया बैयाव थाबायगोन बैयाव माथो जुबुदुथु साइथिं शुटिं बानायदों ना मादों ओंखायनो लेट ना मा ट्रेनफ्रा हैयारे बोलो हैया हांगासिनो नै आयै गोदान लागायनो नागिरदों खोमा दे ओंखारदो होमबालाय न जाबाय हे प्रभु थिखोगासिनो दङ नै बेजों फैगोन ना बे ट्रेनानो दे बानायबाय थादों एसे लेट जाथों दे एसे बिफाजोंनो बामजालासो दिनै मा जाखो बेलाय बेबो बोरैबासो गबथबथबसो जाबाय थाबाय नै बिमाजोंसो सेस सनाफोर सेस थाथों ट्रेना एसे लेट जाबाय थाथों मिन्थियां 10 मिनिट थानो मोननायानो बहानि 15 मिनिट थानो मोननायानो बहानि 5 मिनिट थानो मोननायानो बहानि रायज्लायबावनो मोननायानो बहानि खिन्थु मा जायो स्टेसनाव जोङो एसे जिरायहैनोसै रायज्लायहैनोसै साननानै फैबा मालाबा एकदम गावनि लोगोफोराबो जायोना बिसोरजोंसो रायज्लायनांगौ जायो आरो बिसि फिसाजों रायज्लायनो मोना जागुलायो दहायनिफ्राय ओंखायनो जोङो ट्रेना लेट नालाय ओंखायनो न'आव थाबाय थादों आरोना आजिखालि ट्रेन लेटबाबो मिन्थिखाथारसै आगोलनि बायदि जुग गैला जे 8टायाव फैबा 8टायावनो थाफैनांगौ वेर इज माइ ट्रेनफ्रावनो नुजोबो नङा होमबा सुनाफोर बेखौनो जि खरा नायो आरोना गावहा
आं हले ओमफ्राय अबेबा थांनो लागाबाल' बेखौ लायो इनस्टल खालामनानै आरो थांनानै फैखांबाथाय गैला गायबसो खालामफिनो आरोना रिमुभ खालामनानै लाफिनो आं बारा आपडेट खालामबाय थानो बायो गोलैगोन मा गोलैगोन सना जिरायदो गोलैगोन आबैमोन लाबोनाय गस्ला गानलायनानै दाखालिनि बिमायाबो गाननानै फैदों फिफायाबा बेखौ गाननायखौ माला नुबावनो ओंखायनो एसे गाननानै देखायखानोसै होननानै फिफांखौ गानसै गानदो समायजोंथ' होनलायलायबाय आरोना समायाबाबो समायदों होनबाय माथो होनबावनो कफिसो स्राय लानानै फैबावबाय आरो लोंस्रानोसै ना फिफा कफि लोंस्रानोसै जोंहा न'आवबो गोथाव लोंखादोंमोन लोंनायालाय दहायनो लोंनानै लागोनसै जाबायबो बारा जानो नागिरा बायो बेखौ बियो बे बोरबोनखौ बायो आंनि फिसाया जानो बिदायासो जायो आरोना आयै आंनाव मैयानि आद्रा दङ होनसै नामा फिसकाटा होनांसिगोन खिथुजों रायज्लायबाय नै थाग थिग मोननायखाय आरोना खनफ्रोम जाबाय थावबो रायज्लायबावबाय आरोना बिसोरजोंहाय इथिंनिफ्राय फैनायखौसो मोजां मोनो आं फिफा ट्रेनखौ ओरै दिल्लीथिंनिफ्राय फैनायखौसो मोजां मोनो आङो ओरै गुवाहाटिनिफ्राय दिल्लीथिं थांनायखौ मोजां मोना आं गाज्रि मोनो नोंना खय मिनिट थाथ'यो फिफा ट्रेना दुइल' 2 मिनिटानो बुहुत हारसिं मानसिनि थाखाय जोंफोर लिल्लाला गाखोबासो गंसे फैबायानो बे बिथांनि नोंथ'आ राजधानी एक्सप्रेस बे हाथिया बेनो थांसिगोन ना लोगोआ बेनो थांसिगोन बेना बेनि खिथुआवनो फैगोन बेनाबो दा नोंनाव बबेजोराव थागोन नायखादो मोजाङै आं माबा ट्रेन फैबाथाय ओरै खारग्लुंनायखौ मोजां मोनथारा थख' नायखानानै लानो हायो नायखादो दे गंसे फैबावलायबाय गुवाहाटी बेंगालुरु बेबो बिथांनि नङा होबायानो बेनाबो एनाउन्स गोदाव सोरावखा गाड़ी नंबर 20505 राजधानी एक्सप्रेस गाड़ी का कोच पोजीशन पहला होगा पावर वैन इसका बदला B1 से B13 तक बेनो B1 से B13 हा आंजे एनाउन्स बे जरावनो थाखागोनबालाय गाड़ी नंबर 20505 राजधानी एक्सप्रेस गाड़ी का पहला होगा पावर वैन इसका बदला B1 से B13 तक इसका बदला पेंटिकर का बदला होगा E1 कोच और लास्ट में रहेगा E13 तक थैंक यू गसंबाय जोंबो गसंबाय बोफिनबाय एसे आवगायनानै थाहैनोसै आरोना অনুগ্ৰহ কৰি बेयाव राजधानी एक्सप्रेस भाया निउ जलपाईगुड़ी कटिहार কিছু সময়ৰ ভিতৰত 1 নম্বৰ প্লেটফৰ্মত আহি আছে 1 নম্বৰ প্লেটফৰ্মত আহি আছে ट्रेन नंबर 2 माम जाना गथारा दिनै फिफाजों 05 न्यू दिल्ली राजधानी एक्सप्रेस from New Delhi via New Jalpaiguri Katiha on platform number 1 मोनबाय एसे बोरायनायसै दखानखौ नुदों नालाय बेलायनो बाबाजों गारि नानि नालाय गालि बाबाना बेलमारि हरगासिनो दङ मालाय गारि मालाय आइ नुहुरगौ भगवान थाट मानो एसे लेट जाबावबानो जायोमोन 5 मिनिट नै लिलुलु नुहुरहांबायानो आइसुमनायदो दे आं आइसुमनानै फैगोन दे औ दे आइसुमनायनो बाबाया आइसुमनायनो औ आइसुमनानै फैगोन दे गाबोन बाबाया आइसुम लायगोन बुरजा लाबो होन बाबाखौ दे आइसुम लायदो दोनो बिफाखौ उनै फैगौ
Tina faigo. Ayo. Tina faigo. Tina faigo. Tina. जों गाखोआ मा जोंहा गाबोनसो गाखोगोन जों गाखोआ आइसिम लायदो दे ना मा लायगोन ना फैगौ हनै राजधानी Honey. हनै मानो एसे लेट जाबावाखै ट्रेना ना मा मेल्ला लेट जाबाय रेडि बाबाखौ थांबाथाय बाबा थांबाथाय जा लायनोसै ना बे नङा मानथो थांदो थ' मानथो बिदि थायो दा खारनो बियो ट्रेन खारनो लागाबा थुदो गाखोदो दा खारनो लागाबा गाखोयो टाटा होनदो बाबाया टाटा बाय बाय बेल मारिबाय दे थांदो थांबाय मालाय टाटा होनबाय होनला बाबाखौ टाटा होनबाय न'आव थांसै आयै जोंहा न'आव थांसै बाबाया डिउटियाव थांबाय डिउटियाव आयै आंनो एसे सिट नांगौ र' थांसै मा थांसै र' गारियारि थांबाथाय थांसै आं एसे जिरायाबा थानो हाया बिदियाव एसे जिरायाबा आं थांनो हानाय नङा आरोना भगबान न'आवनो बिराद बुजायखानाय नालाय फिसाजोआ एकदम माने गाबगु खालामासै आरोना एबार फुङाव होनदोंमोन थाङा होननानै ओमफ्राय बुजाय खालामबाय नालाय बिदि लायगोन होननानै ओमफ्राय ओंखायनो बाबा मामा बाबाया हाय सना मा लायदों बे बाबाया मा लायखो नोंनो खिथालाय आंनो फैगौ ट्रेन फैगौ बाबायाथ' थांबायसो माबा केक लायदों आइसक्रिम लायदों ना मा बुरजा लाबोगोन सनाफोर थांसै एसे जिरायनो र' खर' बोरैबा मोनो आङो बे ट्रेना कृपया ध्यान दे होनबाथाय आंहासो बोरैबा मोनफायो आरोना ओमफ्राय माथो खालामनो उफाय गैया बिथाङा फन हरखागोन बियो दाबो सिखाराखै नोङो सिनानै माने आं बिदि एसे 10 मिनिटसो जिरायनाय नियम दं नालाय माने लोगो लरायलांनो हाया आङो सिखारख'नो हायि बायदि आरोना ज'जानानै थानांगौ एसे बिथां फन हरनानैसो आंबो सिखारफिनबाय आरोना फैदो लांदां गोसो लांदां देहा लांदां सिट हायो लांदां सिट लानानै थांफिनसै जोङो थांसै नामा न'आव थांसै थाङा थांसै न'आव थांसै खालि स्टेसन खालि लोगोरि होननाय बायदिसो ओंखारनो थाबायनो फै दे आखाइ हमनो मा आखाइ सना सनाथ' हरि ओम कृष्ण जगन्नाथ मोजां सौहैथोंसैल' आंखौथ' मा बुंबावनो आङो गाबोन सौहैगोन दिल्ली ओमफ्राय गाबोननि मोनायाव दङ दिल्लीनिफ्राय सिदा जम्मु मोजाङै मोजां सौहैथोंसैल' टिकेटफ्रालाय दानखाजोबनाय हरैनिफ्रायबो दिल्लीनिफ्रायनिखौबो दानखानाय बेनिफ्रायखौबो दानखानाय फैदो सना फै ओंखारगोन मा खिथायो बेवहाय खिथायो खि क'क्राझार जायगायावसो थाबायनो नागिरो जों गारिया दङ एबारना बिमाया सालायनोसै आयना मोनसे गैलायलाया जोंना नामा फैबायानो जोङो न' मोनसेयानो ओमफ्राय आङो बेनि ब्लग्सखौ बेयावनो दोनथ'नोसै लांदां आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनाय ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय सोरबा बाराद्राय मोनदोंबा माफ खालामदो आरोना आं माने गावनि फिलिंसफोरखौ बोरै एक्सप्रेस खालामनो बोरै फोरमायनो जालाबायो बिदिनो ओमफ्राय जाखिनि एसे लाबाय आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामबाय
ससनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच